खुलुमबाय, स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बुहुमनाङैनो इंराजि मायथाइ गोदान बोसोरखौ फालिनाय नुनो मोन्दों आरो बे समावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'नि मोनसे खावलायनाय, दिपेन बर'नि मोनसे आसामनि थामहिनबा बर' हारिनि माहारियारि आफाद आरो राजखान्थियारि आफादफोरखौ आरो बर' माहारिखौ मोनसे खावलायनाय खौरां नोंथांमोननि गेजेराव होनो नागिरदों। थारैनो मोनसे मोनथिनो गोनां आरो नोंथांमोननो फोरमायनो गोनां खौरां। थारैनो बे समाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ मा खावलायदों, बर' रायजो राजाफोरखौ मा खावलायदों, बर' हारिनि मोनफ्रोमबो आफाद आरो राजखान्थियारि दैदेनगिरिफोरखौ बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर'निफ्राय मोनसे खावलायनाय। फिन गोदान बोसोरखौ असिला लानानै बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'नि खावलायनाय फारि फारि फोरमायगोन नोंथांमोननो। बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ मा खावलायदों? बड'फानि जे सिमां, बर' हारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय नाजानाय, बर' हारिनि बिफा बिथां बड'फानि जे सिमां, बर' हारिखौ गेरेमसा खालामनो नागिरनाय जे बिथांखि, बे बिथांखिखौ मोगथां महर होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय दं। आरो बे समाव बर' माहारिनि साफ्रोमबो मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरखौ बे समाव खौसेथिनि थाखाय खावलायदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। जेसेबां जोंनि गौथुमफोर दङ आरो बियो माहारियारि आफाद, फरायसा आफादानो जा, लोगोसेनो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरजों दैदेनजानाय राजखान्थि हान्जायानो जाया मानो, जों खौसेथिनि थाखाय अरायबो साननांगोन। आरो बिथाङा खावलायदों जे मोनफ्रोमबो आफादनि, माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरखौ खौसे जानानै गेरेमसा बर' माहारि दानायाव बयबो सिगांबोनांगौ होननानै फिन खावलायफिनदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ आरोबाव खावलायदों, फिन आरोबाव खावलायदों बर' माहारिखौ बा माहारिबादखौ फोथांना लांनो थाखाय आरो बर' माहारिखौ बा बर' हारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय बर' हारियावनो जोनोम मोननाय बा आन्दलनजों जोनोम मोननाय राजखान्थियारि दोलोखौ फिन खावलायदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ। राजखान्थियारि दैदेनगिरिफोरखौ खौसे जानानै बर' माहारि दानायाव फिन आरोबाव ओंखारबोनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। मोनसे गिदिर खौरां, बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ फिन खावलायदों बर' हारिनि माहारि आफादफोरखौ खौसे जानो थाखाय बिथाङा खावलायदों आरो बर'नि मोननै राजखान्थियारि दोलोनि दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव थानाय जे दैदेनगिरिफोरखौ फिन आरोबाव बर' माहारि दानो थाखाय थामहिनबा बड'फानि सिमांखौ मोगथां महर मोनहोनो थाखाय बे समाव खौसे जाफिननांगौ होननानै खौरांगिरिनि गेजेरजों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा खावलायदों। आरो बे समाव बिथां दिपेन बर' खावलायनाय खौरांखौ थामहिनबा खौसेथिनि फारसे ओंखारबोनाय जे खौरां, बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों। बड'लेण्ड ओनसोलाव, आसामाव बर' हारिनि जे थामोन्था रैखाथिनिखौ बिथा खालामनानै जे गोजोन गोरोबथा खालामनाय जादोंमोन, बिनि गेजेरजों दिनै गोजोना गायसनजाबाय आरो खौसेथिनि जे मोन्थोर, बे मोन्थोरखौ लानानै बड'फाया जेखौ बुंदोंमोन, "Bodos of the world unite", बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ। जों दिनैबो खावलायगोन, जेसेबां जोंनि आफादफोर दङ, जेसेबां जोंनि गौथुमफोर दङ आरो बियो माहारियारि आफाद, फरायसा आफादानो जा, लोगोसेनो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरजों दैदेनजानाय राजखान्थि हान्जायानो जाया मानो, जों खौसेथिनि थाखाय अरायबो साननांगोन, हाबा मावनांगोन आरो जों आवगायलांनांगोन। आरो बेखायनो आंहा गोथौ फोथायनाय दङ जे थांनाय समफ्राव जेफोर एना एनि, जेफोर जोंनि गेजेराव गोनो गोथो सानलायनाय, गावजों गाव हिंसा हिंसि सानलायनाय, दान्थे बिदान्थे, बेफोरखौ जोङो नागारनानै फैबाय थानाय समाव जोङो गोख्रोङै बर' हारिनि अराय जौगासारनाय आरो जाफुंसारनायनि थाखाय खौसेथिनि मोन्थोरजों बयबो हाबा मावलांगोन, आंहा बिसास दङ। खारन भाइब्रेन्ट बड' कमिउनिटि दानायनि थाखाय, बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि थाखाय बड'फाया जोंनि जे आदर्श होनानै गालांदों, जे मोनसे जोंनो प्रिन्सिपोल आरो जे फिल'सफि होनानै गालांबाय, बे आदर्श आरो बे जे खुन्थियाखौ होसोनानै दुलाराय बर' माहारिया खामानि मावगासिनो दङ। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों फायखि बायदि भलन्टियार हिसाबै। हारिनि निर्माननि थाखाय, हारि सेबा खालामनायनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, नैबे मिडियानि गेजेरजों 2025 सनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जिफोर जोंनि प्लेस, जोंनि जि समायखिरा, जोंनि जि टारगेट बा जोंनि जि माने हाबा मावनायनि जि मोनसे गल एजेन्डा जों सेट खालामदों, बे एजेन्डाफोरनि गेजेराव गुबैयै बर' बिजों सोलोंथाइखौ गोख्रोंसिन आरो राफिदसिन फोथांना लाखिनांगौनि थाखाय जिखिनि जेंना जेंसि दङ, बेखौ सुस्रांनायनि थाखाय जों गोख्रोङै हाबा मावगोन।